हाराव दाबो सिखाराखै नोङो हा मैया लेंहरनाया आंखौ थाबनो सिखारगोन होनना। बिदि नङालै दाउखुमै, आं सिरिखौनो मोनाखैमोन। नों फोजा फैनायावसो जोबोद उन्दुलांफादोंमोन, आं सिमांसो नुगासिनो दंमोन। बाद हो नोंनि सिमाङा खालि सिख्लाफोरनि सिमांल'सो नुजोबो, सानै साथाम गदाय गिबि लानो। मोनबाथ' लागोनानो आं दाउखुमै, सानै साथामखौ लानांगौलै दानि जुगाव। बर' लागोन, नेपालि लागोन, बांगाल लागोन, सारि गानग्राफोरखौ सब लागोन आं। दे बेफोरखौ बाद होदो थौ ओइथिं थांना हायनो ओरैनो बेरायग्लांना हायनो। थौ बिदिबा थांसै। दाउखुमै दालाय मा खालामनोसो जाबायलै माथो। मा सासे सिख्ला बाहायलालै घन्टानि। थौ बिदिबा लाल बियारफोरखौनो लोंहैनोसै, माथो खालामनोलै सिख्लाफोरखौ नुला माबो नुला। थौ बिदिबा थांसै थौ आवगायलांसै। टाइम बेसेबां जाखो जों हायनानै इयाव जफैनाया, जल्दि बिहरदो लोंग्राफ्रा। र' बिदिबा दाउखुमै बिहरनोसै। जल्दि बिहर, लोंनो लुगैसोबाय। दा इन्जय खालामना मोसानांगौना जोंहा सानैजों। बावदोंसोमोन आं, दिनैनि दिना मोसानायनि दिन जोंहा सानैजों लोंना लाग्रोनोसै र'। ओइ लोंग्राया मा लोंगोन नों बिहरलाय देलाय। आंसो बिहरनांगौ र'। ओइ दखानी কি আছে খাওয়া খাওয়া আজি সব লাভিব ম'ম' চম' পকৰা চকৰা আনক জল্দিছে আনক হে আনিবি কেনেকা হয় জল্দিছে आनिबि। जौ लोंनि सिगां मोनसे गिर रोजाबनोसै आं। जौ लोंनायखौ गारबाय नोंनो आङो खोथा होआ। हाराव थौ नोंसिनियाव थांनानै मोसाहैनोसै, गिरफोरखौनो रोजाबलाबायहैनोसै, माथो खालामबावनोलै। थौ बिदिबा दाउखुमै आवगायलांसै। दाउखुमै आं नोंनाव मोनसेल' कुइसन सोंगोन, बे कुइसना नों बुंथारनो हानांगोन दै। मा कुइसन सोंलाय, मा हायै खोथायानो गैया आंजों। हामारगोना नों, देलाय आइ डन्ट न' माने मा नों बुं। आं हारावलै हायै खोथायानो गैया। थै एफाइजि आइ डन्ट न' माने आं मिथियालै, आं मिथिया। हे आइ डन्ट न'खौनो मिथिया, नों मा मानसि देलाय। दे बाद होदो दे, दायो गिरफोरखौनो रोजाबलाबायनोसै। ओइ मा गिर रोजाबगोन। लोगो नों आंनि लोगो, बेजों मोनसेनि घन्टानि लोगो नों। मोज्लाय मा खालामबाय थाबावनोब्रा बेयावलाय। थौ बिदिबा थांसै थौ बिदिबा फैखो रुमावनो थांसै। हाराव दे नोंनो गिर गायग्रोदो बिदिबा, माथो खालामनो इन्जय खालामसै। दे मा गिर गायनांगौ बुं नोंनो। नोंनि गोसोब्रा हाराव मा गिर गायनो गाय। उनालासै सोर घन्टाया थानो हानो, नायालासै सोर घन्टाया थानो हानो, लामाजों फैनाय सासे सिख्लाखौ नाया बोलानो, गोसोआ मानोबा फाग्ला बायदि जायो, फाग्ला बायदि जायो। बा हाराव जोबोद मोजां गायबायलै, टेस्टिं वाव। ओइ दे नों गायदो। दालिया सिमेन्टजों माबा घन्टानि सिमेन्टजों पासथाला बिल्डिं लुनो गोसोखांनानै सानै साथाम हिनजाव लानो गोसो जाबाय आं, गोसो जाबाय आं। लाइ लाफा थारा दानि सिख्लाफोरखौ नायथावथारला, खानाय बोनाय बिउटि प्लास होना फट' खेबनानै फेसबुकफोराव आपलड खालामो, माबा बिमा खर' घन्टानि जालाबायबाय। हांमा थायासै जिउआव आंहा, नोङो आंखौ नेवसिनानै, गोरबो बिखा नेवसिलांबाय दुखु दाहा हनै। लंपेन्ट गानना दा मोसासोना बोरैबा नुयो, जांगिया गानना मोसाबोला मोजां नुयो। देग्लायनि जांगिया गानना मोसानायाव सानै साथाम गोसो थोलाय, सानै साथाम गोसो थोलाय, बर' सिख्लाफोर नोंसोर सानै साथाम गोसो थो। र' दे दाउखुमै खिनो ओंखारसोबाय आं, खिना हैनो र' थांखानोसै आंबो दे, नोंबो खियोबालाय, खिनो ओंखारबायबालाय दे। दिनैनि गिर गायनायखौ बेयावनो दोनथ'बाय, खिनो ओंखारबायना आं हनै दाउखुमैयाबो हांसैनो। दे लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनगोन। हेलौ लोगोफोर, आं आंनि सिनायथिखौ लानो नामायदों। आंनि मुङा जाबाय हाराव। आं सानफ्रामबो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। आङो मोजांनिफ्राय मोजां एक्टिं खालामनो सोलोंगोन। आंनि मुङा फैखो। दिनै आंबो जोबोद मोजां भिडिअ खालामनायाव आंबो मोजांनिफ्राय मोजां एक्टिं खालामनो सोलोंगोन। आंनि मुङा मोज्लाय। आं सानफ्रामबो नुजाफैगोन नोंसिनि खाथियाव मोज्लायया। हेलौ लोगोफोर, आंनि मुङा जाबाय दाउखुमै। दिनैनि भिडिअखौ बेसेङावनो दोनथ'नाय जाबाय, आरो नोंसोर लोगोफोरा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना ला, आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव, आरो गाबोन सप्तानि उनाव भिडिअ हायबावगोन। अननानै नोंसोरो बयबो नायबाय थाबानो जाबाय।